नोंथांमोननिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिनलायबाय थांगासिनो दङ उदालगुरियाव हाबा दङ बेवहाय जोंहा बंद्रुम दखरा हारिमु आफादनि सिङाव मोनसे ट्रेडिशनेलि दामनाय देनाय हानजा दङ हाबा हुखायाव दामो दा बेबायदिनो दिनै उदालगुरिनि टाउनाव मोनसे हाबा दङ बेवहाय हांख्रायदों बेयावनो जों थांगासिनो दङ नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों अन्नानै नायलांगोन होननानै आं आसा थाबाय बिदिबा नायलांदो फारि फारिनो फाइनालि मोनफैबाय उदालगुरि आरो नैबे तेजपुर थांनाय आरो गुबुन गुबुनाव थांनाय माखासे बेवहाय दङ लिरनाय आरो नैबे जादों गलमा लोगोफोर जायफोरा फैफेराखै गलमा सक बेनिफ्राय मोनफैथारबायनो हाबा नखर गारिनिफ्राय ओंखारनोसै नायलांबाय थादो सारा lokal hasil apa beda nah tu asli deh upor saya lagi beli apa muskil aja तो दायो लोगोफोर सिङाव फाइनालि हाबहैनोसै माबायदि साजायदों बेखौ नोंथांमोना नायदो आंनि थाखायबाथ' जोबोद समायना लोगोफोर फारसेथिं हाबानि मण्डप बिनि बावनाय जोंथि आलारिजों समायदों आरो जिरायबाय लोगोफोर दसे बिनिफ्राय जोंनो लोगो लोगोनो साहा होफैबाय दसे जिरायनाय लोगो लोगोनो जोबोद आदर लादों बिथांमोननि गामिया आरो बिथिं गावबागाव फट' लानायनि मुंखौ बिथिं बिबान बोख्लायदों लोगोफोर नायदो बिबान खेवदों आरो नैबे गुफुर गाननाय रायलायबाय थानायानो खैनानि बिफा बाखि ओनसोलनि मेलेमजिबि नायदो बिथांमोना बिथिं साजायगासिनो दङ गावबागाव लोगो बिलोगो नखरनि सोमोन्दो गोनां बिथांमोनजों फट' लादों बिदिबा नैथिं ओंखाम जानाय दामनो लाहार फाहार लाबाय लोगोफोरजोंबो खथाया थिग जायाखिसै साउन्डआ मोजां फैनाय नङा
लोगोफोर मोनाबिलि जाबाय जोंनि दामनाय देनाय हाबाफारियाबो जोबबाय दायो जोङो हौवा गोदानखौ नेगासिनो दङ हाबा दाननायावबो जोङो दामनाय देनाय बाहागो लागोन आरजनि समाव नै बिथांमोनाबो नेगासिनो दङ ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा आलासि बिथांमोना आंनि चेनेलखौ मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो गावसोर आंनि चेनेलाव दान्दिसे सम नुजानोसै होननायलाय आङो बिथांमोनखौ फिन गिदिंफिननानै केमेरायाव केपचार लादों बिथांमोना गोसो खुसिजों बरायदों आरो आं साबायखर होयो बिथांमोननिसिम बिथांमोना आंनि चेनेलखौ मिथिनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना होबाय आरो आं मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना आंनि भिडिअखौ नायो होननानै मिथिदों बिदिब्ला सिङाव एसे दिन्थिनो नाजादों लोगोफोर नैबे बाथौसालि खोब मोनाबिलि समजों जोंगा मागा समायफ्लेदों लोगोफोर नोंथांमोना मादि नुदों नायनानै लादो हाबानि मण्डप बाथौसालिखौ बेनिफ्राय बिनि सिगाङाव सिजौ गुदिया दङ लोगोफोर दा आङो दौरि आफा बिथांमोनखौबो दान्दिसे सम नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नै बिथांमोना दौरि आफामोन बिथांमोनानो दिनैनि फुंनिफ्रायनो बे गोथार बावसालियाव मोनफ्रोमबो हाबाफारिखौ दैदेनगासिनो दङ दा बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखर थायो फारसेथिं बैराथि हान्जाबो नेगासिनो दं लोगोफोर हौवा गोदाना सफैबाय लोगोफोर दामनाय देनायजों जोंनि आयदायाव आवगायलांनोसै नायलांदो जोबोद मानसिथार लोगोफोर केमेराखौ सिगांसिम लांनो जायगायानो गैया मानोना गावबागाव केमेरा गावबागाव मबाइल बयबो मुखुब हौवा गोदाननि फट' लानो भिडिअ सेबखांनो दा आंबो नाजादों थेवबो आंनियाथ' मालायनि केमेरा सायावनो लालाबायदों लोगोफोर उपाय गैया थेवबो नाजादों एसे एनै केपचार खालामनो हायो नामा केमेरायाव लाबोनो हायो नामा बबेबा एंगेलजों नाथाय साक्सेस जानो हायाखै लोगोफोर मानोना बिराद मानसि हाबाथिलियाव जों बरायगासिनो दामनाय देनायजों जोंनि लोगोफोरा दामगासिनो दङ लोगोफोर दा बरायलांदोंनोसै आरजनि हाबाफारिखौबो नोंथांमोना दसे सम नुनो मोनलांगोन बिदिबा नायलांदो